बिजनी दख'रा एबसुनि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाया सुबुंफोरजों बाख्नाय जादों। चिरांनि बिजनी बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव खुंजानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मानि दिन्थिफुंसालियाव बिजनी दख'रा एबसुनि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाया सुबुंफोरजों बाख्नाय जादों। दख'रा आफादनि सिङाव थानाय दालाय आफादफोरनि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाया बर' हारिनि हारिमु आसार खान्थिखौ रोखायै बेरखांहोदों। बर' हारिनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय नेमखान्थि आसार खान्थि, जेरै हाथासुनि हाबा, बैसागु फोरबो फालिनाय, मागो फोरबो फालिनाय, बर'नि ओंख्रि संनाय, एम्फौ फिसिनाय आरो इन्दि लुनाय, दोरोङारि दामजु, आखाइजों बानायनाय औवानि आइजें आइला, माइ सौनाय, सि दानाय, आबाद मावनाय बायदिफोरखौ रोखा रोखायै दिन्थिफुंदों। दिन्थिफुंसालियाव बर'नि दोरोङारि खान्थिखौ फोथांनानै लाखिनाय आरो गोदान जोलैनो मिथिहोनाय थांखिजों बे दिन्थिफुंनायखौ लादों होननानै मिथिहोदों बिजनी दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया। बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय मोन 12 दालाय आफादा दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ जोङो दिन्थिफुंनाय जादों। नैबे दिन्थिफुंसालियाव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुमा, बेजों लोब्बा लाखिनानै बरलागाव थेंफाख्रि फोथाराव जि दिन्थिफुंनाय सोलिगासिनो दङ, बेवहाय जोङो बिजनी दख'रा एबसु हिसाबै जोंबो बेवहाय बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो बिजनी दख'रा एबसुआ जोंनि बोसोरफ्रोमबो जोङो बैसागो फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै बर'नि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय गुबुन गुबुन आयदानि सायाव बेखौ लाबोबाय थानाय जायो आरो बेखौनो दिनै बिजनीनि सानसुमै रायजो राजा बिथांमोना गोजोननाय मोननायजों मोननानै दिनै जोंखौ बे बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मानि जि दिन्थिफुंनाय, बेवहाय जोंखौबो हांख्रायहरनाय बायदियै जोङो बेवहाय दिन्थिफुंदों। दा जोङो बेनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गोमालांनो नागिरनाय खान्थिफोर, बेखौ जोङो दिन्थिनो नाजादों। जोंनि बर'नि हाथासुनि हाबाया माबायदि जायोमोन, मा मा थायोमोन, बेखौ जोङो दिन्थिनो नाजादों। लोगोसे जोंनि बैसागु फोरबो फालिनाय, 7 साननि बैसागु फालियो बर'फ्रा, बेखौ जोङो दिन्थिनो नाजादों बेवहाय। लोगोसे जोंनि मागो फोरबो फालिनाय, बर'फोरनि फोथाराव लावखारफोरनि मागो फालिनाय, न'आव जोङो मागो फालिनाय, बेखौ जोङो दिन्थिनो नाजादों। जोङो बर'फ्रा गुबुन गुबुन रोखोमै ना हमनानै जायोमोन। जोङो बेवहाय बाथा होनानै, ना बोननानै, सेन सानानै, खखा सानानै, बेखौ जोङो दिन्थिनो नाजादों। बर'फ्रा गोबां रोखोमनि आबाद मावो, बेखौ जोङो बर'फोरनि आबाद मावनाय, बेखौ दिन्थिनाय जादों। लोगोसे बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो एम्फौ फिसिनानै थांनानै जिउ राहा बायदिबो लादों आरो बेखौ गावनि हाबा हारिमु हिसाबै लादों एम्फौ फिसिनायखौ। दा बेखायनो जोङो बेवहाय एम्फौ फिसिनानै इन्दि खुन्दुं लुनानै जि दिहुननायसिम मा मा प्रसेस दङ, जोङो बेखौ बेवहाय दिन्थिनाय जादों। लोगोसे जोंनाव बर'फ्रा हासारनि मैगं जायामोन, मिथिंगानिफ्रायनो जोङो बुथुमनानै मैगं मैला जायोमोन। दिनै फानबारि दालाय एबसुआ गासै 100निबो बारा मैगंफोरखौ बुथुमनानै बे दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनायाव दिन्थिगासिनो दङ। लोगोसे जोंनियाव बर'फ्रा औवानि आइजें आइला हेबनानैसो बाहायोमोन, दा बेखौ जोङो दिन्थिनाय जादों। गासै मालिफारा दालाय आफादा बेखौ दिन्थिगासिनो दङ। 130 आइटेम, माने औवाजों बानायनाय आइजें आइला बिथांमोना दिन्थिदों। दा बेवहाय जोङो माइ सौनानै, माइ खुनानै जोङो मा मा दिहुननो हायो। जोङो माइखौ खालि ओंखाम जानायावल' बाहायो बे नङा, माइनिफ्राय जोङो गोबां मुवा बेसाद बानायनानै दिहुननो हायो। दा बेखौ जोङो बेवहाय दिन्थिनाय जादों बर' बाजार दालाय एबसुआ। बेबायदिनो जोंनाव बर'आ, गासै बर'फोरा 27 आइटेमाव जिआइ मोनबाय, बे जिआइ आइटेमखौबो जोङो दिन्थिनाय जादों बेवहाय। बेखायनो गासै मोन 12 आयदायाव जोङो दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय, बेखौ बेवहाय दिन्थिनाय जादों। दा जोङो जोबोद गोजोनदों। बेवहाय जोङो बिजनी दख'रा एबसुआ रंजालि बैसागुजों बे दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनायखौ लायोमोन। बेवहाय खालि बिजनीनि रायजो राजाफ्राल' बेखौ नुनाय जादोंमोन। नाथाय जोङो नैबे बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मायाव जोङो बे दिन्थिफुंनायखौ दिन्थिनो खाबु मोननायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दिनैहाय सारा आसामनि आरो आसामनि बायजोआव थानाय जोंनि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफ्राबो बेवहाय जोंनि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय, बेखौ नायनानै जोबोद गोजोनदों। आरो बिनि थाखाय जोङो जर'खायै साबायखर बावगोन बानजाय आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि, लोगोसे दिन्थिफुंसालिनि आफादगिरि अनिल ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि मानिक बसुमतारी बिथांमोननिसिम, जोंखौ बेवहाय दिन्थिफुंसालियाव जोंनि बर'नि गोमालांनो नागिरनाय दोरोङारि खान्थिखौ दिन्थिनो खाबु होनायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों। आरो जोङो। साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि जि गोजाम खान्थि बेखौ फोथांनानै लाखिनानै गोदानखौबो लानानै जोंनि बर'नि जि खान्थिफोर बेखौ जेब्लायबो फोथांनानै दोननो नांगोन। जोंनि गोदान जोलैनो खोन्थानांगोन, बेयो जाहाथे जारिमिनल' जाया, बेखौ जोङो मोगथाङावबो बाहायनांगोन।